गाहाम फुं खुलुमबाय दिनैनि हाबाफारियाव जोंखौ मदद होनायनि थाखाय दिनैनि साना मोनसे नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बे आफादनि गिदिर मोनसे सान 35थि मुंख्लं सान जों दिनै फालिबाय थादों। खैराबारि महिरंग भावथिनासालियाव जों एनडिएफबिनि जों लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजा आरो गासैबो जा थुलुंगागिरि मददगिरि बिथांमोना दिनै ज' जादों। बियो जोंनि मोनसे मावनां मोनसे हाबाफारि। बियो मुंख्लं सान, गिबि मुंख्लं सान। दिनै बियो मोनसे गावनो गाव गिदिर मोनसे सिगनिफिकेन्स थानाय मोनसे सान। दिनै एनडिएफबिआ 1986आव जोनोम जानानै 34 बोसोर दावहा होदोंमोन। जों जेब्ला एनडिएफबिआ जागायजेनो बेखिनि समाव 1986आव जोनोम जाबाय। 1988आवनो जोंनि गिबि मावथि बा एक्सन कामान्डार बिथां बांबुर गोरा बसुमतारी बिथाङा दिनै मुंख्लं जाग्रोदों। बेखायनो जों बेखौ गिबि मुंख्लं होननानै बुंदों। बिथांनि न'आ खायजामाथि ओनसोलनि केबरिगाव गामियाव बिथांनि न'आ। बिथाङा आफादाव हाबनाय लोगो लोगोनो बै समाव जों बिएसएफ होननानै जोङो मिथिजायोमोन। बे बिएसएफनि मोनसे गिदिर गोजौ थाखोनि बिबान लानानै एक्सन कामान्डार बा कामान्डार इन चिफ बिबानखौ लानानै गोबां खामानि मावदोंमोन। बिथाङा सासे बिराद स्टाउट जालांगाद आरो नायनो समायना बिराद स्पर्ट्समेनशिप थानाय सासे जालांगाद मानसिमोन। बिथाङा जि समाव थैदों बे बैसोआ बिथांनिया मात्र 22 बोसोरल'मोन। बेबादि समाव दिनै बिथाङा हारिखौ सिबिनो हारिनि थाखाय खामानि मावनो मोनसे आद्रा मोनसे थालांबाय। हयथ' बिथाङा गोख्रैनो थाबनो थैयामोनब्ला जोंनि बिएसएफआ बा एनडिएफबिआ मोनसे गोजौ थाखोआव मोनसे दावगानायनि मोनसे जों दिनै साननानै लानो हादों। दा जियानो जायाथों मानो दिनै बिथां गिबि मुंख्लंखौ बिथा खालामनानैनो जों सारा दिनै बर'लेण्डआव आरो दिनै आसामाव जोङो बोसोरै खुंबोबाय थादों। दिनैनि जिथुनाखि खुंनाय बे 35थि बोसोर 35 मोनसे हाबाफारि। बेवहाय जोङो माखासे बाथ्राखौ जों दिनै दुखु मोननाय फैदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जों मोनसे गिदिर गोहोगोरा मोनसे आफादमोन। जाय आफादखौ दिनै भारतीय आर्मि पुलिसफ्रा दिनै जोंखौ गियोमोन। जेब्ला जों दावहायाव ओंखारजेनबाय जोंनि सोद्रोमाफ्रा आखायाव हाथियार लानानै जि जायगायाव दङमोन जि जायगायाव थायो बे जायगायाव दिनै सोरबा बांबुर गोरा दङनो, सोरबा खौलानो, सोरबा जाब्रां बैथिमोन दङनो बिदि होनबानो दिनै बै जायगाखौ रेड खालामनो थाङा, एरेस्ट खालामनो थाङा, गावलायनो थाङा। बेबायदि मोनसे बिर जोहोलावफोर जों दिनै बर'फोरनि गेजेराव मोनदोंमोन। खिन्थु दुखुनांथाव जोङो दिनै बर'फ्रा खौसे जानो रोङियाव दिनै एनडिएफबिनि बिएसएफ आरो एनडिएफबिनि साननाय हनाय बिथांखिफोरखौ मोजाङै बुजिनो हायैयाव गावजों गावनो जि मोनसे गिदिर दाङाबाजि जाबाय। बेनि थाखायनो दिनै बिथाङा थैनो गोनां जादों। बिथाङा ओरैबायदि सासे मानसिमोन। बिथाङा गावनि जि मट' बे मट'खौ गोरबोआव लानानै बिखायाव लानानै आवगायबाय थानो हानाय खामानि मावनो हानायसै सासे जि मोनसे घटना जादोंमोन रौतायाव मोनसे जि घटना जादोंमोन बेखिनि समाव जों बुंनांगोन जोंनि जि आन्दलन बेखिनि समाव समब्रा समब्रि जों 86आव 3 अक्ट'बराव जेब्ला दाबाय बेखिनि समाव 87आवनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो आलादा रायजो नांगौ होननानै समब्रा समब्रि भाबै आन्दलन खालामदों। दा बेवहाय जोङो मोननैबो संगठना बुजिलायनांगौनि खोथा दंमोन। दिनै जों 35थि मुंख्लं सानखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि ओनसोलनि नैबे रंगमन्चआव जोङो खुंफुंदों। आरो दिनै
जों गोसोखांदों NDFBनि गोलाव समनि हंग्रामाव जाय बिर जोहोलावजोफोरा मुंख्लं जाबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जों दिनै दुखु फोरमायदों आरो बिथांमोनखौ जोङो श्रद्धा खालामनानै जोङो बिबार बावदों आरो जोङो बेखौनो सावरायनो इच्छा खालामदों मुंख्लंफोरा जोंखौ मा फोरोंलांनाय आरो मुंख्लंफोरा जोंखौ मानि थाखाय मुंख्लं जानाय आरो मुंख्लंफोरा दिनै थांनानै थानाय बुहुमनि बिखायाव थांनानै थानाय बर' माहारिखौ मा हास्थायदों मा लुगैदों बेफोरनि गासै सोमोन्दै जोङो सावरायमेलाव जोङो सावरायलांगोन दिनै आं बेखौसो खावलायनो इच्छा खालामदों जोंनि बिर जोहोलावजोफ्रा हाथियार थासेयावबो गुबुनखौ गावनानै सिथारनो हासेयावबो गोबाङा गुबुनखौ बेबायदि इनाय अनागारि खालामालासेनो गावनि जिउखौनो बावलांदों आरो बिनि ओंथिया बेनो हारिखौ अननाय हारिखौ मोजां मोननाय आरो बुहुमनि बिखायाव बर' हारिखौ गावनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै गावनि हायावनो गावनि सिमायावनो देदगा गोदगायै बर' बायदि थांनानै थानो हानाय बै सिमांखौनो लानानै बे सान्थौ आरो सानस्रिखौनो लानानै जोंनि मुंख्लंफ्रा रोजा रोजा बिर जोहोलावजोफ्रा मुंख्लं जालांदों जोङो सोरबा सरकारखौ माबा मोनसे जोङो बुंनो थाङाखै माबा मोनसे मोननो थाखाय जोंनि मुंख्लंफ्रा गावनि जिउखौ बावाखै हारिया थांनानै थानो थाखाय जिउखौ बावदों नाथाय मुंख्लंफोरखौ जों सिनायथि होनो नांगोन मुंख्लंफोरखौ सरकाराबो बुजिनो नांगोन आरो जोंनि बारग' NDFBनिफ्राय जोङो नाजागासिनो दङ जेसेबांखिनि जोंनि मार्टियार्सफोर दङ गासै मार्टियार्सफोरखौ जोङो मान सनमान होनानै रिकगनाइज होनो नागिरदों दिनै आर्मि पुलिसफ्रासो भेरिफिकेसन खालामगासिनो दङ जोंनि मुंख्लंफोरखौ बेयाव जोङो अतिरत्त लासिं सोरबा गावसोर बबेबा समावहा आर्मि पुलिसजोंनो दाङाबाजि जानानै गावलायनानै थैबाय आरो बिथांमोनानो दिनै जोंनि मार्टियार्सफोरखौ सार्भे खालामबाय थानाया भेरिफिकेसन खालामबाय थानाया बे लासिंसिंनि बाथ्रा बेनिखायनो जों बर' रायजो राजाफ्रानो जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ सिक्रिटि होनांगोन जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो रिकगनाइज होनांगोन जे बिथांनि गथ'आ बा सोरनिबा हौवाया बा सोरनिबा हिन्जावा बा सोरनिबा बिफाया सोरनिबा बिमाया जेन हारिनि थाखायनो जिउ बावबाय बेखौ जोङो सिक्रिटि होनांगोन बेखौ जोङो रिकगनाइज होनांगोन फैबाय थानाय समाव जोंनि NDFB इउनाइटेड फार्म आरो CCBIनि नाजानायाव जोङो गासै जोंनि मुंख्लंफोरखौ जोङो रिकगनाइज होनो थांगासिनो दङ जायफोरा जेलाव दङ बिथांमोनाबो गोथां मुंख्लं बेखौ जोङो फोरमायो दिनैसिम जोङो नाजागासिनो दङ जायफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जों नाजागासिनो दङ थेवबो नाजासेयावबो जों दिनैसिम बेखौ मावफुंख'नो हायाखै फैबाय थानाय समाव आखा आरो मिजिं लाखिदों रायजोफोरनि सहाय रायजोफोरनि गोहो बोलो आरो रायजोफोरनि अनसायनायाव रायजोफोरनि मददाव फैबाय थानाय समाव जेसेबां जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौबो उदां अख्राङाव लाबोनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ जायफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोनाबो दिनै मुंख्लं सानखौ जोबथेसालियाव थानानैनो फालिदों आरो जोङो दुखु फोरमायहरदों गोथां मुंख्लं बिथांमोननिसिमबो जोंनि अननाय खुलुमनाय आरो जोंनि सिबिनायखौ बिथांमोननिसिमबो जोङो जासिहरदों आरो दिनै जोङो नुनो मोनदों जे मुंख्लं साना जोंहा 34 बोसोर जोङो खुंबोबाय देग्लायदों 35 बोसोर आरो बे मुंख्लं सानखौ गिबि मुंख्लं बाम्बुरगोरा बिथां मुंख्लं जाजेननायनिफ्रायनो रोजा रोजा मुंख्लंफोरखौ सरजाबफानानै दिनैनि 14 सेप्तेम्बराव जोङो मुंख्लं सान फालिबोदों नाथाय दुखुनांथावै माखासे हाबाफारिफोरखौ जोङो लानाय नुदों मोनथिखा हसिखा जेन 14 सेप्तेम्बरा मार्टियार्स डे बेखौ मोनथिखा हसिखा गुबुन गुबुन पार्टिफ्रा दिनै गुबुन गुबुन राजनितिक हान्जाफ्रा दिनै आलादा आलादा हाबाफारिफोरखौ जोङो लानाय नुदों आरो बिनि नोजोरखौ जोङो बोदों जेन मुंख्लं सान 14 सेप्तेम्बर मुंख्लं सानखौ अबेबा खनाथिं खोबथेना दोननो नागिरदों नामा दिनै गावजों गाव नासयलायनायाथ' बर' जाथिनाव जोबखायाखै मुंख्लंफोरखौबो दिनै माखासे पलिटिकेल पार्टिफ्रा नासयनो आरो मुगैनो बिथांमोनाबो नागाराखै बरंस बुंनो थाङोब्ला बिथांमोनखौबो बाक्सायाव सोलिफुबाय थानाय मार्टियार्स डे अबजारभेशनाव आलासि महरै हांख्रायदों थेवबो मोनथिसेयावबो हांख्रायसेयावबो बिथांमोना दिनै गुबुन आलादा हाबाफारि लादों
10 लाख बिफां गायनानै वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांदों दिनै बेफोरो दुखुनांथावना आरो लासिंसिं जाय हारिया मुंख्लंफोरखौ मान सनमान होनो रोङा बे हारिया पृथिबिनि बिखानिफ्राय जोबस्रांलाङो होननानैहा जोंनि गोदोर गोदोर लिडारफ्रानो लेक्सार होयो दा अब्ला बिथांमोना खुगायाव बुङो मोनसे मावो मोनसे बेनिखायनो आं बेखौसो एपिल खालामगोन बेखौसो आं खावलायगोन फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा राजनितिक लिडारानो जा धोरोमखान्थिनि लिडारानो जा बा समाज सिबियारियानो जा बा फरायसा फरायसुलियानो जा फैबाय थानाय समाव जाहाथे जों मुंख्लंफोरखौ मान सनमान होनो रोङो फैबाय थानाय समाव जाहाथे 14 सेप्तेम्बरखौ मुंख्लं सान हिसाबै जोङो गाजा गोमजायै अबजारभेसन खालामनो हायो बेखौनो आं मिजिंथिबाय